खुलुमबाय बियो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं बीटीसी बिसायख'थियाव प्रमद बर'आ देबोरगाव समस्तियावबो बिजाथि गसंनो गोसो बुंदों बीपीएफआ 17 बोसोर मावफुंनो हायै खामानिखौ इउपिपिएलआ मावफुंगोन। हिमन्तनि बाजेटआव अरविन्द केजरीवालनि जाफुंसार स्किमफोर आसाम बाजेटखौ गोजोननाय फोरमायदों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। राज्यो सोरखारा हिमा दासनो डीएसपीनि मासि जासिदों। 2020-21 बाजेटआ रायजो राजानि साननाय लुबैनायखौ जाफुंहोगोन बुंदों सर्बानन्द सन'वाल। कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि थाखाय काजिरङा फोरबोखौ केन्सेल खालामबाय। दानिया आबुं रादाब। फैगौ बीटीसी बिसायख'थियाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ देबरगाव समस्तिनिफ्रायबो बिजाथि महरै गसंनो गोसो। थांनाय गोलाव 17 बोसोराव बीपीएफआ बीटीसीखौ खुंबोबाय। बेखिनि समाव बीपीएफआ मावफुंनो हायै माखासे खामानिखौ इउपिपिएलआ 5 बोसोरनि गेजेरावनो मावफुंगोन। बे रादायखौ होदों बावैसो सान सिगांल' इउपिपिएलनि आफादगिरि बिबान रुजुनाय प्रमद बर'आ। शुक्रबार खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव ब्लक इउपिपिएलआ बिसमुरि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय सुबुं गौमायाव बिबुंथि लाखिनानै प्रमद बर'आ बुङोदि थांनाय 17 बोसोराव बीपीएफआ बीटीसीखौ खुंनाय समाव माखासे खामानि मावफुंनो हायाखै। बैफोर खामानिखौ इउपिपिएलआ सरकार दायोब्ला 5 बोसोरनि गेजेरावनो मावनानै दिन्थिगोन। सुबुं गौमायाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों प्रमद बर'आ बुङोदि रायजो राजाफोरा हास्थायोब्ला बे बीटीसीनि बिसायख'थियाव इउपिपिएलनि बिजाथि महरै देबोरगाव समस्तियावबो गसंनो राजि। राङारि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबार खालि 2020-21 मायथाइनि राङारि बाजेटखौ बिधान सभायाव थिसनबाय। बिसायख'थिनि सिगां हिमन्त बिश्व शर्मानि जोबथा बाजेटआव दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालनि फर्मुला बाहायनाय आरो जाफुंसारनाय रोखोमसे बिथांखिफोर थिसननायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि अरविन्द केजरीवालआ दिल्लीयाव थामथि खेब सोरखार दानायाव जायफोर बिथांखिया मदद खालामदों बैफोर जाफुंसारनाय बिथांखिफोरखौ हिमन्तआबो शुक्रबार खालि गावनि बाजेटआव लानानै फैदों। ओरैहाय हिमन्तनि बै बाजेटखौ आसामजों लोगोसे गुबुन रायजोआवबो सावरायदों होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि हिमन्त बिश्व शर्माया गावनि बाजेटआव जायखौखि फल' खालामा मानो एबा जायफोर बिथांखि लाबोदों बैफोर गासैबो आसामनि थागिबि रायजोफोरनि बानजायनां जागोन होननानैबो सरासनस्रा रायजो राजाफोरा मिजिं थिदों। शुक्रबार खालि आसामनि रां मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम एसेम्बलि सेसनाव 2020-21 बोसोरनि थाखाय दैखांनाय आसाम बाजेटखौ गोजोननाय फोरमायदों। शनिबार खालि तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि मावख' बेखेवनाय हाबाफारियाव बिबुंथि लाखिनानै प्रमद बर'आ बुङोदि बिटिआर गोरोबथानि दानसे उनावनो आसाम सरकारा गोरोबथायाव थानाय बर'फोरनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आसाम बाजेटआव दैखांनाया बर'फोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। मख'थावदि रां मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया देग्लायनि बोसोरनि थाखाय दैखांनाय आसाम बाजेट 2020-21 आव बर' बिजोंनि आलादा डाइरेक्टरेट, बीटीसीनि बायजोनि बर'फोरनि थाखाय बर' कसारी डेभेलपमेन्ट काउन्सिल बायदि बिथांखिखौ फोसावनानै होयो। राज्यो सोरखारा थिं एक्सप्रेस हिमा दासखौ डीएसपी मासियाव थिसनसिगोन। शुक्रबार खालि राङारि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 2020-21 मायथाइनि राङारि बाजेटआव राज्यो सोरखारा हिमा दासनो डीएसपी साख्रि अफार खालामनायखौ फोसावदों। नाथाय सोरखारा गुबुन मोनसेबाव साख्रिनि अफार होनायखौ आजावैया एशियान गेम्स आरो अलिम्पिकआव मेडेल आवथायनो हानाय एथलेटिक्स हिमा दासनि सायावसो सोनारगोन। बबेखानि हिमा दासनो बेबायदि खाबु होनाया लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय बिथिंनि बागै फोसावनाय आरो सांग्रांथि होनायाबो जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया बिधान सभायाव बुंदों। राङारि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबार खालि बिधान सभायाव थिसननाय 2020-21 मायथाइनि राङारि बाजेटआ गासैबो रायजो राजाफोरनि साननाय लुबैनायखौ जाफुंगोन होननानै दाबि दैखांदों गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ।
मख'थावना दि गिबि मन्थ्रिया देग्लायनि बाजेटखौ बरायनायजों लोगोसे बे बाजेटआ बराक सेरफां, बुरलुबुथुर सेरफां आरो रायजोनि गासैबो जिल्लानि गासैबो थाखोनि सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां होननानैबो बुंदों आरो राङारि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ बे बाजेटखौ लाबोनायनि थाखाय साबायखर बावदों। मुलुगनाङै गोसारनाय कर'ना भाइरासनि थाखाय काजिरङा हाग्रामा फोरबोखौ केन्सेल खालामबाय। बे फोरबोखौ 12 मार्चनिफ्राय 15 मार्चसिम सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदोंमोन काजिरङा हाग्रा बिफान, गलाघाट जिल्ला खुंथाय आरो आसाम दावबाय बिफाना। मख'थाव दि बे फोरबोआव इंलेन्डनि मुंदांखा आगु क्रिकेटार आरो गान्दा रैखाथिनाय खामानि मावग्रा केविन पिटारसना बाहागो लाफैनायनि बाथ्रामोन। बबेखानि गुबुन हादोरनिफ्राय दावबायारि फैनाय आरो सुबुं थुबुर जानायाव कर'ना भाइरास सन्देरनायखौ गिनांगौ थानायलाय गलाघाट महकुमा खुंथायआ बे फोरबोखौ केन्सेल खालामनायखौ मिथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।